फैसाया मा बुरजाखाबासा आरो आब' रावनोबो खिन्थानाङा दे माबानोबो खिन्थानाङा लुदुमि आब'नोबो खोन्थानाङा दे जागोन दे खोन्थाया दे फैदो फै आब' फैसाखौ माखारै नायनोसै थु टिल्लु फैसाखौ अबाव दोनदों दे लाबोदो लाबोनि अबावथो दोनदों फैसाखौलाय कागज बोरायाव सोना दोनदों आं आब' थाला मारिलायना दे हामदों दे थाला मारिनायानो ओरैनोबा सिखावफोरनि आंखाल गैया बे गामि गंसेयाव दिलायदो थां नायनो लुगैसोबाय ओरैनोबाबो फैसाखौ सानाखैबो साननोबो लुगैसोबाय जोंफोरसो खुसि जादों र' फैसाखौ मोननायखाय गोमा जानायाबा दा बेसे दुखु खालायगासिनो नंगौ र' नंनायालाय आब' धोनि मानसिनिबा जेबो नङा दे दा एसे गोरिब मानसिबासो एसे दुखु नांथाव आरो आंनिबा फैसाया गोरिब मानसिनि नङालै धोनि मानसिनिनोखा धोनिथार न'खरनिबालाय दा बारा जेबो नङा देनाय थांदो थां लायदो फैसाखौ मा नायबाय थाखो र'लै लायनि येल्ल' बेग नायदो दानिया फैसाया ओमफ्राय थिगसाय सानबाय थाबानो जाबाय दे बिसिनायाव दोननाय देनाय फैसाखौ दिहुननाय बेसांसो दङ नायनि नै दिहुनगासिनो नै आयु माथो फैसामोन नोंलाय माथो सानदों होनबा फैसा नङा साननाय आरो ओरैनो बुंनाय रखम मोनदों आरो आंखौ आयु आरो दंबावसोसो दिन्थिनि आङो नै नाय आरोबाव दंबावसोसो आब' आयु एसेबां मानि फैसा एसेबां मानि फैसा मा खालामासो मोनलायलांबाय आं फैसाखौ नुनानै साननि फैसाखौ बेसेबांसो दङ फैमाखारै फै र' मोस्रोम आङो दुगैना फैग्रोनि नोंसोर सानथ'नाङा दे आंबो सानगोन जमा सानगोन दे जागोन दे थां दुगैथां माखारै र' आब'आबो फैसाखौ नुनानै खुसियानो थानो हाला मा खालामासो मोनलायलांबाय बिबो ओं आयु रखरा दरजाखौबो फाङाखै जोंफोरो सोरबा जुदि ब्लद फैना होयो मा जागोन दिनै नुबा थां माखारै दरजाखौ फाङै थां र' आपुनका खिबौ उत्सा होगा रे बाबा जिंदगी हो तो गाजे जैसा फैबाबो थांखांफिनलायनाय बा गायदि बा मानसिबां पावारफुलनि मानसि मारब्रा नोंलाय गुसु बार दिनैसो मोनजाथारदों बाला दिनैथ' आंनिया खिबुआबो हामबाय दिनै नाखौनो हमनांगोन र' ना हमनायनि सिगां एसे खिबुखौनो सोमावनायनि र' गोबोरखि बालन्दाजों खिबुआव सुजानानै आङो खिबुखौनो सोमावनो हाया जाथारदोंमोन दिनै बारा मोसाथ'ला दे नाखौनो एसे हमनि र' दिनै बाज्रुमनि र' याहु आगोलाय सिख्ला गेदेर देरथारबाय $9,000 आङो साननायखिनिया $9,000 जाबाय ओमफ्राय आब' नै आं साननायखिनिया $9,000 दङ $9,000 होमबालाय माथो गासैजों $20,000 जाबाय माने $20,000 जाबाय आयु $20,000 माने फैसा खुसियानो थैसिगोनसो खोना आङो बाला आंबो आयु बा एसेबां बुरजा फैसा जिउआव नुफेराखैमोन इसोर भगबान नोंल' नामा जोंबो नुवाखै आरो लाबो होमबा फैसाया माखारै आं दखानाव थांना फैनोसै आंहा मेथाइ जानो लुगैसोदों जोंबो जानो लुगैदों र' नोंनो लिरना हरगोन र' ओरैनो थांनाङा र' नोङो नङाबा नोङो अबे मोनसे बुस्थुखौ लाबोनो एसेबां मानि बुरजा लाबोनो दंखायो इसोर नोंनो दा गासैखौबो लिस्टाव लिरना हरजोबनांगोन
दे माखारे लिरना हरदो आं थानो हाला मेथाइ गेदेरसो गोसोखांसोदो आंहा फैसाखौ नुनानै आबौ जोंहा गाबोन सकआव थांगोन दे गस्ला बायनो गस्ला गोदान बायनो ओहो थांनांगोन र' गाबोन जमा थांगोन दे जोंनो मा नांगौ लाजोबबानो जाबाय आंनो गस्लाबो नांगौ लंपेन्टबो नांगौ ए दे गाबोन लाबानो जाबाय दे ओमफ्राय आब' आंनो मा नांगौ मिथिगा आंनो दख'ना गांसे नांगौ फालि गांसे ब्लाउस गांसे ओमफ्राय ग्राउन गांसे फ्रक गांसे गासैखौबो गांसे बायजोबगोन आङो आब' दे बायनो हागोन दे दख'नाखौलाय आंनोबो नांगौ जादो र' गाबोन नोंनो गांसे आंनो गांसे बायना लाबोगोन मा बुंबावनो ओरैबायदि खुसिना आङो आब' दे आब' मा नांगौ लिस्टखौ लिरजोबना दोननाय आङो आथिं आखाइ सुना फैनि र' दे अबेयावदि मोनमारनाय नोङो फैसाखौ लामायानो मोनदों आरो ओमफ्राय बेगखौबो रावबो लाङाखैलै आंसो नुग्रोदो खोना बेगखौबो नङाबाथ' बेलेगा लांगौमोन नुबा आंनो नुग्रोदों खोना बेगखौ एह गाबोन लेले दख'ना गोदान मोनगोन गस्ला गोदान मोनगोन रांखावरि सना नोंखौनो आं सानै जावलिया दिबाना जालांबाय आंनि गोसोखौ खामग्लिहोजोब्बाय सना रांखावरिखौ माला मोनगोनरा सना रांखावरिखौ कल खालायैया सप्तासेयानो जासिगोन रिसार्ज गैयिनि थाखाय कलखौनो खालायनो हायाखै सना रांखावरियाबो दाहालागि फैसाखौनो सोनो हायाखै खोना मबाइलाव आंबो दिनैसो सोबाय रिसार्जखौ र' सनाखौ कलखौनो खालायनि र' न'आवबो रावबो गैखाया हिनजावबो गैखाया फिसाजोआबो गैखाया कलखौनो खालायनि र' खबरागा जोंगोन सनाया आंखौ दिनै बालन्दा गुन्दा खेफ्रा मा बुंगोन बिसो मिथिसिगौ आरो रिसिभ खालायब्रा सना रिसिभ खालाय नोंनि माथोखौ बेसेबा लुगैखाना थाखादों आङो रिसिभ खालाय हेलौ सना मा खालायदों सना आंनि जान आंनि सना रुपा हिरा बिदि नङालै सना दाबालन्दा बैताला दामब्रागा सुइताला साला नोङो आंखौ धोखा होनो नागिरदों आं मोनथिखादोंमोनानो नोङो आंखौ धोखा होनो नागिरबाय थादों होननानै थगायबाय थानो नागिरदों होननानै नोंनि गोसोआ सोलायबाय बहुद सोलायबाय नोंनि गोसोआ नङालै सना आंनियाव रिसार्ज गैयामोन होनना बुंदोंना मानो बुजि मोना आंखौ इसेबो नोङो सना रिसार्ज गैया नोङो रिसार्ज गैया होननानै बाहागा खालायफ्लादों हा नोंनियाव 150 थाखा 200 थाखा फैसायानो गैया जागोन हा एसेबां गिदिर साख्रि मावनानै मासेयावनो दसन माबा मोनखायो 50,000 60,000 मोनखायो नोङो साला आंखौ थगायनो लामा मोनाखै नोङो आंखौ बेरकाम होनो नागिरखादों आं मोनथिगौ आइलाय बालन्दा साला नोङो आंखौ बेरकाम सानबाय थादों नोङो आंखौ बुजिनो एसे नाजा फैसाया मा सानफ्रोमबो थाबाय थागोन आरो आइलाय नोङो आंखौ थगायनो नागिरखादों आं मोनथिखागौ बिदि नङालै सना गाबनाङा मानो गाबो नों गाबबा दानो आंबो गाबगोन थाख्ला बालन्दा साला गाब नोङो थैनो साला आंखौ धोखा होनो नागिरग्रा साला नोंनि हिनजावखौ होसोनो थाखाय एसेबां मोजाङै प्लेनिं बानायना दोनदोंमोन साला नोङो आंनो फनखौनो हराखै साला सरिलै सना सरि दे दिनै खोन्थादो प्लेनिंखौ दे
आङो नोंखौ एसेबां गोसोखांबाय थायो फैसा गैयिनि थाखायसो आं नोंखौ खबर लानो मोनाखै नों आरो बुजिया न'से गोसोखांगोन नोङो ओइ सना बाथ्रा बुंबा मानो बुजिया नोङो नोंखौ आङो खथ' गोसोखाङो उन्दुनाय समावबो गान्दुखौनो नों बानायना उन्दुयो आङो गान्दुखौनो नों होननानै खुदुंबाय थायो आं सना लासिंसिंनो एसेबां गोसो थोयोबालाय एसेबां मोजां मोनोबालाय मानोथ' दाहालागै लांनो हायाखै सिगुलि सना एबार लाबगोन होनथारदोंना लाबथारगोन आङो दे प्लेनिंखौ खोन्थादे मा प्लेनिं बानायदों नोङो दे नोंसा नोम्फा खर'नि खिन्थागोन आङो दोन फनफोरा आंखौ थगायनो नागिरदोंमोन दाग्लाया दाग्ला बालन्दाया आं दा मा खालायगोन नुदोंना नुदाखै बालनि नोंसोरलाय मा इसेबो नायहरा नोंसोरो आया दान्नासो होमारबायलै सनाया इसेबो बुजि मोनथारा आरो सिख्ला गोरलै रखमनो जल्ला मा जाबावगोन एसेबां मोजाङै रायज्लायनो सानबाय रावबो गैयामोनबो मोजां रायज्लायनो खथ' गाहाम जागौमोन दिनै रावबो गैयियावनो साख्रियाला जाबानोखि फैसाया सानफ्रोमबो थाबाय थागोन नामा इसेबो बुजिमारा रखरा सना रांखावरियाबो मा जाबावनो एखे रागासो जोंनो ओंखारसोबायलै आङो आफालै आइया मोनफैबायना मोनफैयाखै फैबाय नोंसाया फैबाय अल्ला मानसियाबा मा जागासिनो नों आरो दिस्टाबलै नोंसा नोम्माया फैबाय फैयाखै आंलाय मा रखम मिथिगौ आं मा नोंसा नोम्मानि बडिगार्ड नामा नोंसा नोम्मानि बडिगार्ड सानना लादों नामा आंखौ हा साना आफा नोङो न'आवनो दंबाय थायोमोन ना आफा बेनिखायसो सोंदों आङो नोंसा बिमायालाय अबाव थांबावनो बै सेंग्राफोरखौ गोसथोनाय सेंग्राफोरखौ लोगो हमनो थांदों खोना आरो आफा आइनिया रावबो सेंग्रा गोसथोनाय गैया मिथिया हौवानो मानो बिदि बुङो आफा आरो आइया गुबुननि बायदि नङा आं मिथिगौ थां बेनिफ्राय थां मानसियाबा मा जागासिनो शाला आरो बांसिनसो टेनसन होफैबावलै नोंसोरो थां गावगाया बेफोरबायदि नालाय बेनिखायनो मालायखौबो बेफोरबायदि सानो बै हिनजाव सासेयाबो मार देवानि जादों र' नायगासिनोसो आङो बेखौबो सोरबा हौवाजोंसो लाइन मारिनो थांबाय थायो खोना कुकुरनिया शाला बिगुर सिगुरसो बिसिजोबना होगोनलै दानो लाजिया शाला लैखोनसारि हिनजाव हौवा थाखानानैबो गुबुन हौवाखौ गोसथोबावनो शाला लाजिया नायबाय थादों र' आंबो शाला बिगुर सिगुर बिसिना होआबा आंनि मुङाबो थाख्ला नङा